Socrosila Tea and Agro Producer Company Limited आबाद दोनथुमग्रा बासबारि बाजारनि दिनै मावखुलि बेखेवदों। क'क्राझार सहरनि खोला फारसे थानाय बावखुंग्रि बियाब सा सोनाब बासबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय बासबारि बाजाराव सक्रसिला टी एंड एग्रो प्रड्यूसर कंपनी लिमिटेडआ सरासनस्रा आबादारिफोरनि थाखाय आबाद दोनथुमग्रा मावखुलिखौ बेखेवना होयो। बिटिआरनि आबाद बिफान आरो गुवाहाटीनि इन्डियान इन्स्टिट्यूट अफ एन्टरप्रेन्योरशिप नि हेफाजाबजों आबादारि रायजो राजाफोरखौ लानानै आबादनि सायावनो सांग्रांथि मेलबो खुंनाय जायो। जिल्ला आबाद बिबानगिरि बुरलुंबुथुर नार्जारिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै मावखुलिखौ बेखेवना होयो। क'क्राझार जिल्ला आबाद बिफाननि मावख'गिरि ऋषि कुमार मुसाहारि, टुरिज्म बिफाननि बारग' CSD महन चन्द्र ब्रह्म, गुवाहाटीनि IIE नि सोद्रोमाफोर, अल बड'लेण्ड स्मल टी ग्रोवार एस'सिएशननि नेहाथारि बिजित बसुमतारी आरो आबादारि रायजोफोराबो बाहागो लायो। नोंथांमोनहा जोंनि बे सक्रसिला टी एंड एग्रो प्रड्यूसर कंपनीनि मावख' खुलिनायावहाय फैनानै खबर लाफैनो थाखाय जोङो जोंनि कम्पानी तरफनिफ्राय गोजोननाय थाबाय। दा जोङो बे कम्पानीयाव गोबां मानसिफोर जेखिनि दङ बियो साहा खेथि बा साहा आबादजों लोब्बा दंखायो। बेनिफ्राय साहा आबादजों मावनानै जोङो धरक कपारेटिभ हिसाबै सोरबा बेक्तिगत हिसाबै साहा बानायनानै बाजाराव हाथायाव हगारनाय आरो गुबुन देशाव फाथायहरनाय बेबायदि हाबाफारि जोंनाव जागासिनो दंखायो। आरो लोगोसे बेजोंनो जोङो बे माखासे साहा गायग्राफोर दङ बिसोरनि बिलाइ फाननाय मानायाव बहुद असुबिदा जानायखाय जोङो बाहाय मोनसे फेक्ट्रि बानायनोबो जों थाम थिम जागासिनो दंखायो। दा बेजों लोगोसे जों सानबाय जों साहा आबादजोंल'सो जों थांनानै थानो हाया आरो रावबो साहा आबाद मावजोबनो हाया। दा बेनि गेजेरावहाय जोङो जोंनि ओनसोलाव नुबाय जे गोबां माइनि आबाद मावो, बेसरनि आबाद मावो, गयनि आबाद मावो। दा बे आबादफोरजों लोगोसे माखासे इन्टारक्रप्स हिसाबै मावनो हानाय माखासे आबादफोर दंफायो। दा बेखौ जोंनि आबादारिफ्रा नायसनाखै, जाय जों मावगासिनो दङ। दा बे हाबाफारिखौ जे बिथांमोनजों लोगो लांनानैहाय जे बेसर आबादखौ बोरै आरो खालामोब्ला बेखौ एसे बांसिन दामाव जों फाननो हायो, जेराव भेलु एडेडनि खोथा बा प्रसेस खालामनानै जोङो बोरै फानोब्ला एसे बांसिन मोननो हायो। बेनिफ्राय माइ आबादखौबो जोङो जास्ट प्रडाक्सन खालामो, फानो। आरो बिदिनो सासे फानोब्ला जोङो बाजारफोरावहाय दामफोरखौ बारगेन खालामनो हाया। दा बेखौ जोङो जयै खालामनानै जुदि फानोब्ला जोंनाव एथ' मन जोंनाव माइ दङ, बेखौ जोङो जुदि फानोब्ला जोङो गुबुन मानसिफोरजों एसे नेगसियेट खालामनानै दामफोरखौ जोङो बारायनो हागोन। जों बेखिनि आदब खायदाखौ लादों। बेनिफ्राय बेजों लोगोसे जोंहा मोनसे सिन्थाधारा दङ, जेरै जोङो इक' टुरिज्मनि खोथा मानसिफ्रा सावरायसोलायदों बा टि टुरिज्मनि खोथा सावरायलायदों। नोंगौ बियो बहुत मोनसे जायगाखौ उन्नति खालामनाय बा रां आरजिनायनि मोनसे लामा। खिन्थु जोङो मिथिगौ जे जों साफ्रोमबो सुबुङा सानसे ओंखाम जायालाबानो थानो हाया। खिन्थु बे ओंखामखौ दिहुननो थांनायावहाय जों गोबां खस्थ' जायो आरो बे खस्थ'नि थाखाय जोंनि गोबां सुबुंफ्रा बे हाबाखौ मावनो लानो नागिरा। दा बेबादियावहाय जोंनि बे प्रडाक्सन माबायाबो खमायलांदों। दा बेखौ जों सिन्था खालामनानैहाय जोङो बिसोरजों माब्रै आबाद मावनायावहाय जोंनि मानसिफ्रा ओंखारबोफिनो, बेखौ जोङो एडुकेसन हिसाबै जों लागोन आरो जोंबो मावगोन। बेनिफ्राय जोङो धरक मानो इक' टुरिज्म, मानो माबा टुरिज्म लानो, जों मोनसे फार्मनि टुरिज्म जों खालामगोन। बाहाय बे फार्म टुरिज्मआव जों ओरैबायदि लागोन जे बाहाय डेमनस्ट्रेसन गार्डेन थागोन आरो गुबुन गुबुन आबादखौ बे जायगायाव जानायखौ जोङो प्रडाक्सन खालामगोन। बाहाय फैनानै थाफैग्रा माखासे मानसिफोर जोङो फिसा फिसा कटेज जों बानायगोन आरो ट्रेनिं सेन्टार बानायगोन। आरो लोगोसे बे जिनिसखौ जोङो स्कुलजों कलेजफोरजों लिंक आप खालामनानैहाय जोङो माबागोन आरो जोंनि फार्मार्सफोरजों मोनसे इन्टारेक्सन खालामनानै जाहाथे जोंनि इयुन जोलैखौ फार्मिंआ जे बेसेबां इम्परटेन्ट, बेसेबां गोनांथि, बेखौ जोङो मोनसे सानदों आरो बेनि थाखाय जों थाम थिमबो जागासिनो दङ। दा बेखिनिखौ लानानै जोङो बे सक्रसिला टी एंड एग्रो प्रड्यूसर कम्पानीखौ जोङो दादोंमोन। ओमफ्राय जोङो दा माखासे गभमेन्टनि फिसा प्रजेक्टबो मोननो हाबाय बेखौ सालायनो थाखाय। जों बिथांमोनखौ धन्यबाद होयो IIE नि थ्रुयैहाय। दा बेनो जोंनि मेइन थांखिया। जोङो बे औवाबारिया बा बे सक्रसिला प्रड्यूसर कम्पानिया औवाबारि एरियाखौ बेस खालामनानै लानाय जादों। खिन्थु बाहाय मोनसे टेकनिकेल प्रब्लेमा जाबाय मा, बाखि क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोग्लैयो ओमफ्राय डेभेलपमेन्ट ब्लक हिसाबै बे सापर्ट ब्लकआव गोग्लैयो। दा ओंखायनो सापर्ट पार्टनि जेखिनि फार्मार्सफोर दङ, जों बेखौ लानानैहाय जों बेखौ मावगासिनो दङ। बेनिफ्राय लोगोसे जोङो फार्मार्स ग्रुप दानानैहाय जों बिसोरनिफ्रायबो बे माबाखौ मेसेजखौ होगोन आरो बिसोरखौबो जोङो इनभल्भ खालामगोन। ओमफ्राय बिसोरनि बुस्थुखौ जोङो ओरैबायदि सिन्था खालामदों, जोङो प्रसेस खालामनानैहाय फिसा प्रसेसिं इउनिट बानायनानै
जाहाथे बेखौ मार्केटाव जों डाइरेक्ट जोंनो होनो हायो जेरै जोङो साहाखौ जोंहा दिनै बानायगासिनो दं बे लाइनजों जों लांनो थाम थिम खालामदों जाहाथे साबसिन दाम मोननो हायो बिनि थाखाय जोङो जायफोर बेबादि लाइनावहाय बिजनेसखौ मावगासिनो दं जों बिथांमोनजोंथ' कलाबरेसन खालामगोनानो लकेलि आरो नेसनेलि आरो इन्टारनेसनेलि जोंहा बिदि मोनसे बे माबाखौ प्लेटफर्म लानो थाखाय जोंहा मोनसे स्कप दङ आरो बिनि थाखाय जोंहा बाहेरानिबो सासे मानसि फैगासिनो दं जों बे आबादनि सायावनो कलाबरेसन खालामनो थाखाय कानाडानिफ्राय दा बेफोरबायदि जों माबाखौ जों मावलांगोन आरो बिसेसै दा बाहाय माइ आबादखौ जोङो गुरुत्थ' लादों जे माने सिड प्रडाक्सन हिसाबै खालामोब्ला जोङो एसे बांसिन रां मोननो हायो जों बेखौ जोङो थाम थिम लादों बेनिफ्राय बेसर आबादनि सायावहाय आरो लोगोसे जोंनि बे ओनसोलावहाय गोबां गय बागानफोर दं बेनिफ्राय बाव जेन'बा दा जोङो सावरायनायनि गेजेरजों कक'आखौ जों नुनो मोनबाय कक'आखौथ' माने गाव गोजा गाया बेखौ गायनोब्ला माखासे सेटनि प्रयजन जायो दा ओंखायनो जोङो गय बागानावहाय बेखौ इन्टारक्रप हिसाबै जों बे प्रजेक्टखौ लागोन आरो जों बेखौ बिटिसि सरकारजोंबो सावरायगासिनो दं आरो बिथांमोनहा जोंखौ फुलि होनाय मानाय बेबस्थाखौ होगोन आरो बिनि उनावहाय जेब्ला प्रडाक्सन जायो जों बेखौहाय प्रसेस खालामनानै चक्लेट बानायनानै बा बिन्सफोरखौ जों फाननायनि बेबस्थाखौ जों लागोन आरो जाहाथे गयजों लोगोसे बे कक'खौ गायदेरनानै जोंनि आबादारिफ्रा एसे रासिन इनकामखौ जाहाथे खालामनो हायो जोङो बिसिनि न' थांनानैहाय जों दा एवारनेस प्रग्राम खालामगासिनो दङ बिथांमोनहा गोबां पजिटिभ रेसपन्स होदों आरो दा नोंसोर दा बेयाव मेलाव नुबाय बिथांमोनहा फैनानै लैहोर फैनानै खोनासंफैदों आरो बिसोरनि बे फैनायनि बे एटिटिउडखौ जोङो सब समाय थिग हिसाबै कनसिस्टेन्ट हिसाबै लाखिगोन आरो जों बिसोरजों कलाबरेसन खालामनानै जाहाथे जोङो दावगालांनो हायो आरो बिथांमोनाबो जाहाथे जोंखौ कपारेसन होयो खारन जोङो जोंनि गेजेरजों आरो मावग्राफोरनि गेजेरजों मोनसे उइन उइन सिटुवेसनाव जोङो हाबाफारिखौ जों मावलांगोन आरो जोङो सिगां बेखिनियाव जों कनसेन्ट्रेट जानानै थादोंमोन जों बेखौ जेब्ला साक्सेस जागोन बिनि उनाव जोङो सानगोन आरो जितु बे एपिसि चक्रशिला टि एन्ड एग्र' प्रडिउसार कम्पानि लिमिटेड बिथांमोनहा दिनैहाय बहाय अफिस जितु खुलिनो लेंहरदों बहाय आं फैनानै बिथांमोननि अफिसखौ खुलिफैबाय बिथांमोनहा जितु एपिसि बे एपिसिखौ 1 बोसोर सिगाङावनो खुलिदोंमोन हयथ' बिभिन्न धरनाव बा बिभिन्न कारनाव बिथांमोनहा बे अफिसखौ खुलिनो हायाखैमोन दिनैहाय बिथांमोनहा मोनसे सुजुग सुबिदा लानानै बा जितु सरकारनिफ्राय एसेब्लाबो अनसुंथाइ मोननानै बिथांमोनहा जितु अफिसखौ दिनैहाय जितु खुलिनो आवगायबोबाय आरो बे अफिस खुलिनायाव आङो बहाय फैनानै सहाय खालामफैबाय आं आसा खालामदों बिथांमोनहा बे अफिसनि गेजेरजों बे अफिसखौ खामानि मावनायनि गेजेरजों बिथांमोननि ओनसोलाव बिथांमोननि ग्रुपआव जेसेबांनाखि खेथियकफोर दङ बा फार्मार्स प्रडिउसार माखासे FIG ग्रुप दङ बिथांमोननो जथेस्थ' सहाय खालामनानै होनो हागोन होननानै आं मिजिंथिदों दा जोङो एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो बिभिन्न धरननि जोंनि खेथियकफोरनो सुबिदा होगासिनो दङ दा बे स्किमफोरा जाहैबाय जेनेबा जोंनियाव माखासे PMKSY होननाय मोनसे माबा दं स्किम दङ जे इरिगेसन माइक्र' इरिगेसननि सायाव दा जों बेवहाय साबसिडि रेटआव 85% साबसिडि अनलि माने फार्मार्सफोरा 15%ल' होनांगौ बिनि गेजेरजोंनो बिथांमोना स्प्रिंक्लारनि माखासे सेट मोनगोन आरो लोगोसे ड्रिपआवबो बेखिनियावबो बिथांमोनहा सुबिदा मोनगोन दा स्प्रिंक्लाराव बिथांमोनहा अलरेडि आं दहाय अलरेडि बिथांमोनजों रायज्लायखाबाय बिथांमोनखौ आं खोन्थाना होबाय स्प्रिंक्लारनि सोमोन्दै आरो लोगोसे ड्रिपनि सोमोन्दै दा बिथांमोनहा बेखिनि स्किमखौ जाहाथे आवगायबोयो बा आवगायनानै बिथांमोना लाफैनो हागोन आरो बिनि अनगायैबो माखासे गोबां स्किमफोर दङ जों जायखौनाखि हयथ' खेथियकफोरनो जोंनि सिगाङाव जोङो लाबोगासिनो दङ बा बिथांमोननो होगासिनो दङ बेफोरनो जाहैबाय PM किसान होननानै बयबो मिथिगौ खेथियकफोरनो बोसोराव माने 6,000 रां होनाय बेखिनि खामानिखौ जों मावगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो हर्टिकालसारनि माखासे स्किमफोर दङ बे हर्टिकालसारनि स्किमाव जों माखासे जोलैफोर राननाय जायो बा फुलिफोर होनाय जायो बेयो जाहैबाय जोङो थालिर फुलि होयो माखासे
आरो एखमबा जोंनियाव जिखिनि फुलिफोर सफैगोन कमलानि फुलि सफैनो हागौ, ड्रेगन फुलि सफैनो हागौ, स्ट्रबेरिनि फुलिफोर सफैनो हागौ। बे बोथोरनि अनुजायै बेफोर सफैयो। बेखिनिया सफैयोब्ला जोङो खेथियकफोरखौ नायै बा खेथियकफोरखौ सेलेकसन खालामनानै सोर मा खेथि मावो बा माब्रै मावगोन बेखौ नायनानै जोङो बिथांमोननो होनाय जायो। आरो बिनि अनगायै माखासे स्किमफोर दंबावो, जेनेबा KCC दङ, किसान क्रेडिट कार्ड, बेखिनिखौ जोङो आवगायनानै होनाय जायो बिथांमोननो। आरो NFSM दङ, NFSM स्किमनि आन्दारावबो जोङो गोबां जेनेबा जोलैफोर बा माखासे मेसिनारिफोर होनाय जायो। दा जोंनिया खेथियकफोरा आवगायबोयोब्लानो जोङो बिथांमोननो जों बेखिनि सुबिदाखौ होनाय जायो। নমস্কাৰ, মোৰ নাম নলিনাক্ষ চমুৱা। মই মেনেজাৰ প্ৰজেক্ট ভাৰতীয় উদ্যমিতা প্ৰতিষ্ঠান ইণ্ডিয়ান ইনষ্টিটিউট অফ এণ্টাৰপ্ৰিনাৰশ্বিপ, লালমাটি, গুৱাহাটী। এইটো ভাৰত চৰকাৰৰ দ্য মিনিষ্ট্ৰী অফ স্কিল ডেভেলপমেণ্ট এণ্ড এণ্টাৰপ্ৰিনাৰশ্বিপৰ আণ্ডাৰৰ এটি অনুষ্ঠান। এইটো চেণ্ট্ৰেল লেভেলৰ অনুষ্ঠান, আৰু যাৰ জৰিয়তে আমি বিশেষকৈ 3টা ডাইমেনশ্যনত কাম কৰি আছোঁ: ট্ৰেইনিং, ৰিচাৰ্চ এণ্ড কনচালটেঞ্চি। আৰু ভাৰতীয় উদ্যমিতা প্ৰতিষ্ঠানে বিভিন্ন ধৰণৰ চৰকাৰী চেণ্ট্ৰেল লেভেলৰ তথা ষ্টেট লেভেলৰ বিভিন্ন ধৰণৰ আঁচনিৰ জৰিয়তে অসম তথা উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ সমূহ ৰাইজৰ উন্নতিৰ কাৰণে পদক্ষেপ গ্ৰহণ কৰি আহিছে। আৰু বিভিন্ন ছেক্টৰ লাইক MSME, MSD, তাৰপিছত কিছুমান CSR স্কিম আছে, লগতে আমাৰ যিবিলাক স্কিল ডেভেলপমেণ্টৰ লগত ৰিলেটেড এই গোটেই স্কিমবিলাকক ট্ৰেইনিংবিলাক আমি আয়োজন কৰি আহিছোঁ। 1994 চনৰ 1 এপ্ৰিলৰ পৰা আমাৰ এই ভাৰতীয় উদ্যমিতা প্ৰতিষ্ঠানে কাম কৰা আৰম্ভ কৰিছিলে। আৰু আপোনালোকৰ এই অঞ্চলত মানে কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ এই চাপৰ পাৰ্ট ব্লকত আমি মিনিষ্ট্ৰী অফ এগ্ৰিকালচাৰ এণ্ড ফাৰ্মাৰ্ছ ৱেলফেয়াৰ, সেই মিনিষ্ট্ৰীৰ আণ্ডাৰত আমি এটা ফাৰ্মাৰ প্ৰডিউচাৰ অৰ্গেনাইজেশ্যন চমুকৈ FPO গঠন কৰাৰ কাৰণে অনুমোদন পাইছিলোঁ 2021-22 বৰ্ষত। আৰু সেই সূত্ৰে আমি ডিষ্ট্ৰিক্ট লেভেল মনিটৰিং কমিটিৰ নিৰ্দেশ মৰ্মে যোৱা 2022 বৰ্ষৰ ফেব্ৰুৱাৰী মাহত এই চক্ৰশিলা Agro ফাৰ্মাৰ প্ৰডিউচাৰ কোম্পানী লিমিটেড হিচাপত ইয়াতে এটা FPO এটা ৰেজিষ্ট্ৰেশ্যন কৰিছিলোঁ। আৰু এই FPOটো গঠন কৰাৰ মুখ্য উদ্দেশ্য, যিটো ভাৰত চৰকাৰৰ অবজেক্টিভ, যে কৃষকসকলৰ কাৰণে যিমানখিনি সা সুবিধা, এইটো এটা সুসংগতভাৱে ফাৰ্মাৰখিনিক উপলব্ধ কৰোৱা। বিশেষ গোটেই স্কিমটোৰ উদ্দেশ্যটোৱে হ'ল এটা কালেক্টিভ একশ্যন, যাতে কৃষকসকলে বৰ্তমানত কৰি থকা তেওঁলোকৰ উপাৰ্জনখিনি কি ধৰণে দুগুণ লাভ উঠাব পাৰে। অ'কে, আৰু কৃষকসকলৰ বৰ্তমানৰ যিটো ইনকাম লেভেল, উপাৰ্জনটো বঢ়োৱাৰ লগতে তেওঁলোকৰ যিমান ধৰণৰ মানদণ্ড কি ধৰণে উন্নত কৰিব পাৰি, তাৰ ওপৰত এই FPOৰ জৰিয়তে আমি এই চাপৰ পাৰ্ট ব্লকত আমি চেষ্টা কৰিম তেওঁলোকৰ উন্নত কৰিবৰ কাৰণে। আৰু ইয়াতে FPC-টোৰ আমি যিহেতু প্ৰথমতে 100জন ফাৰ্মাৰক লগ কৰাই পেলাই আমি FPC-টো আৰম্ভ কৰিছোঁ, কিন্তু আমি ভৱিষ্যতে এই FPC-টোত যিমানখিনি আমাৰ কৃষক থাকিব তাৰ পৰিমাণ 500,000